गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। राम प्रसाद नार्जारि आरो सन्जय बसुमतारी नखराव दिनै खुसिनि सोरां। उत्तराखन्ड रायजोनि उत्तर कुशआव हाजो जावफ्लंना राजा लामा बानायनाय समाव टानेला बायग्रुबनानै थाबथाना थानाय रामफलबिलनि थागिबि राम प्रसाद नार्जारि आरो सन्जय बसुमतारीया दिनै सौफैबाय। उत्तराखन्डनि सुरंग सिङाव फ्राय 17 सान थाबथाना थानायनि उनाव सन्जय आरो राम प्रसादआ आंगो डेरायाव मोनफैबाय। राम प्रसाद नार्जारि आरो सन्जय बसुमतारीखौ नखर आरो गामिनि रायजो राजाफ्रा बरायदों। फिसायनि गोथां जिउ आरो महर मोखांखौ नुनानै बिसि फिसाया खुसिजों गाबखांदों। हादरनि सुबुंफोरनि आरज गाबनाय आरो रैखाथि बिफानारिफोरनि रैखाथि होनायजों सा 40 मावदांसाफोरखौ फ्राय 17 सान उनावसो बोखांनो हायो। मख'नो गोनांदि बेबायदि खैफोद सैनांनायनि थाखाय बिथांमोननो उत्तराखन्डनि सोरखारा 1 लाख रां खरै होनो फोसावदों। बेराफारसे आसाम सोरखाराबो राम प्रसाद नार्जारि आरो सन्जय बसुमतारीनो 1 लाख रां होनो फोसावबाय। बिटिआरनि चिफ प्रमद बर'आबो बिथांमोननि थांना थानायनि राहा होगोन होनना खोथा होदों। रुनिकाटा हालामनि आबादारिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। चिरां जिल्लानि रुनिकाटा ब्लक मावख'आव दिनै माइ बायग्रा मिरु बेखेवदों। चिरां जिल्लानि लेङाइ जिल्ला खुंगिरि फिरदौस आलम आहमेदनि नुजाथिनायाव माइ बायग्रा मिरुनि फिथाखौ हास'नानै होयो। मख'नो गोनांदि ओनसोलनि सुबुंफ्रा माइ आबादखौ मोजां बेसेनाव फानफैनो हासिगोन। सोरखारा देग्लाय माइनि बेसेनखौ 1 कुइन्टेलाव एबा 100 केजियाव 2183 राङाव बायनो थि खालामदों। 30 नं सोदलि बियाबाव केल महारन 2023-24 नि जोबनाय हाबाफारिया दिनै जोबनानै थांबाय। 30 नं सोदलि बियाब हिसाबै सुबाइजार गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव थांनाय 27 नभेम्बर खालारनिफ्राय डाइरेक्टरेट अफ स्पर्ट्स एन्ड इउथ वेलफेयार डिपार्टमेन्ट आसामनि बानजायनायाव जानाय केल महारना दिनै गाजा गोमजायै जोबनानै थांबाय। जोलुर बादायलायनाय खेलाया बांगालदबा पिसिडिसि आरो सामथाइबारि पिसिडिसिनि गेजेराव जायो। बे हाबाफारियावनो एमएलए जयन्त बसुमतारी, एसपि प्रानजित बरा, 15 बिएन निराज सान, लेङाइ कामान्डेन्ट नवीन कुमार साहा आरो गोबां गेलेमु बिफाननि मावख'गिरि आरो ओनसोलनि मेलेमजिबि आरो दैदेनगिरिफ्राबो बाहागो लायो। मोनसे फोसावनाय। चिरां जिल्लानि बिजनी बर' बाजारनि हिमालया ससाइटिनि मिटिंआ 3 डिसेम्बर अदेबानि गाबोन रबिबाराव जासिगोन। मिटिं खुंनो महकुमा खुंथाया गनायथि होनायनि उनावनो हिमालया ससाइटि पाब्लिक कमिटिया मिटिंखौ थि खालामबाय। जायफोर सुबुंफ्रा हिमालया ससाइटि लकेल बेंकआव रां जमा दोनदोंमोन बिथांमोना फुंनि 10 रिंगायाव रां जमा दोननाय पासबुकखौ लोगोआव लाना फैनांगौ होनना ससाइटिनि पाब्लिक कमिटिया खावलायहरदों। गसाइगावनि बिएड फरायसालिमायाव दिनैनिफ्राय जागायजेनबाय 3 दानारि जगा खर्सा। फरायसाफोरनि थाखाय जगाखौ नोजोर लाखिनानै गसाइगाव बिएड फरायसालिमायाव दिनैनिफ्राय 3 दानारि जगा कर्सखौ बेखेवना होनाय जाबाय। बे जगा फराफारिखौ थाखो गखांनायनि उनाव गासैबो फरायसाफ्रानो लानो हागोन। बेल' नङा, फरायसाफोरजों लोगोसे सोरबा जगा लानो गोसो दंब्ला बेसोरबो लाहैनो हागोन होनना गोरायुं बिथाङा मिथिहोदों। 3 दान जगा लाखांनायनि उनाव मोनसे आनजाद खुंनायनि गेजेरजों गांफा गांफा फोरमान बिलाइबो होनाय जागोन होनना बिथाङा मिथिहोबावदों। बर'फ्रा अरायनि थाखाय थाखानाय आगोमा लकसभानि एमपिखौ खोमानांसिगोन नामा? मोनसे गेदेर सोंलु सिखारदों। क'क्राझाराव थाखानाय एमपि नब कुमार सनियानि अनगा रावबो एमपि जानो हाया बुंदों एमपि नब कुमार सनिया बिथाङा। फैगौ 2024 लकसभा बिसायख'थियाव 5 नं क'क्राझार बियाबाव उरखावगोरा ब्रह्म, प्रमद बर', चन्दन ब्रह्म, बिसि दैमारि बिथांमोना बिजाथि होयोब्लाबो देरहासार जानो हाया। फैगौ 2024 लकसभा बिसायख'थियाव 5 नं क'क्राझार बियाबाव नब कुमार सनियाखौ फेजेननो हानाय रावबो गैया। 5 नं क'क्राझार लकसभा बियाबाव नब कुमार सनियानो गोरलै देरहासार जागोना रोखा। नब कुमार सनियाखौ क'क्राझार बियाबनि रायजो राजाफ्रा मोजां मोनो, जायनि जाहोनाव बिथाङा खननै देरहासार जानो हादों
गसाइगाव किबि के मावख'आव जानाय जिएसपि दोलोआरि सावरायनायाव गोख्रों बिबुंथि होदों एमपि नबकुमार सनिया बिथाङा। रादाबा एसेनोसै। भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय थाबाय।